लरेजफोर गिबियावनोसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै गोबाव समनि उनाव बे भिडिअनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा मिथिगोन। आं नोंथांमोननो भिडिअखौ फोरमायनायनि सिगां गोबाङानो कमेन्टआव मुलिफोरनि सोमोन्दै सोंहरदों, नाथाय आं कमेन्टआव रिप्लाइ हरनाय जायाखै आरो किसुमान बेस्थ'नि थाखाय आं भिडिअफोरखौबो बानायनो हानाय जायाखै। दिनै नोंथांमोननो आं मोनसे मुलिनि सोमोन्दै फोरमायगोन। दाथ' गोलोम बोथोर, बे समाव गोबां जायो, जेरै खर' गिदिंनाय, खर' गरम मोननाय होननानै सासे सोंहरदों, खर' दुंखावनाय, खर' दिगोम दागोम मोननाय। बे बोथोराव बेफोरबायदि खर' गिदिंनाय, खर' गरम मोननाय, खर' दिगोम दागोम मोननाय गोबां रोखोमनि जानायखौ नुनो मोनो। दा नंखायनो ट्रिटमेन्ट खालामसेयावबो मुलि जासेयावबो किसुमानना मा जायो, मानसिनि देहाया हामबाबो बिदिनो खर'नि बजाया माने खर' गिलिर मोननाय, खर' सानाय, खर' बिदिनो गुदुं मोननाय, बेफोरबायदि दिगोम दागोम मोननायफ्रा थाब गानो नागिरा। दा नंखायनो आं मोनसे मुलि फोरमायनो सानदों नोंथांमोननो। बेखौ नोंथांमोना न'आवनो जगारखौ खालामनानै लानो हागोन। बारा बुरजा नङा, मात्र मोनबाल' मुलि। बे मोनबा मुलिजोंनो नोंथांमोना बे खर' सानाय, खर' दिगोम दागोम मोननाय, खर' गरम मोननाय आरो खर' गिलिर मोननाया फाहामनानै लानो हागोन। जुदि बायोबा हले जानाय नङा। नोंथांमोना न'आवनो बे मुलि बानायनानै नोंथांमोना खर' थालोआव होनांगोन। बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' समाजाव सोलिबोनाय भरम होननानै मोनथियो। मुलियाव मा मा नांगौ बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनानै लागोनसै। नोंथांमोना मुलिखौ सिनायदो, ओमफ्राय बेखौ बेनि परिमानफोरखौ मारै मारै लानांगौ आरो मारै बाहायनांगौ आं बेनि प्रसेस नोंथांमोननो खोन्थानाय सिगां बे मुलि मोनबाखौ आं नोंथांमोननो दिन्थिना लागोनसै। नोंथांमोना मुलिखौ सिनायनानै लाग्रोदो। मुलिफोरखौ आं मैयानो खांना दोनखादोंमोन, नाथाय भिडिअखौ बानायनो हायैयाव बिलाइफोरा नुगुलायबाय। बे बिलाइखौ नोंथांमोना निस्सय सिनायखायो। बेखौ पातगाजा बुङो। बेयो अन्थाइ जानायफ्रावबो बाहायनो हायो, गेस्ट्रिक, बिदिनो गोबांथार गुन गोनां बे बिलाइया। बेखौ बर'नि मुंखौ आं गोसोआव गैला, जोंनाव ओरैनो पातगाजा बुङो। नोंथांमोना निस्सय सिनायखाबाय जानांगौ। बेनो मुलिया। बे जाबाय मोनसे। नैबेखौ सिनायाखै जानो हागौ, आं बेनि सोमोन्दै उनाव फोरमायगोन। मेन मुलिया बेनो। बेखौ अबेनिफ्राय दिहुननाय जायो बेनि सोमोन्दै आं दसे थानानै फोरमायसिगोन। नैबे जाबाय हाइजें, सामब्राम गुफुर आरो हालदै। गासै मुलिया पातगाजा बिलाइ। नैबे मोनसेया आं दा खोन्थासिगोन मा मुलि। नैबे हाइजें, नैबे जाबाय सामब्राम गुफुर, नैबे हालदै। नोंथांमोनाथ' मुलिखौ निस्सय सिनायखाबाय जानांगौ मा मा दङ। पातगाजा, ओमफ्राय नैबे गेजेरनिखौ आं दा फोरमायनोसै। नैबे जाबाय हाइजें, सामब्राम गुफुर आरो हालदै। परिमानखौ बेसेबां लानांगौ बेनि सोमोन्दै आं दानिया भिडिअनि गेजेरजों फोरमायनोसै। रायजोफोर, नोंथांमोना मुलिफोरखौ सिनायखाबाय जानांगौ। मात्र मोनबाल' मुलि। बे मोनबानि गेजेराव बे जाबाय पातगाजा। बेखौथ' मोनथिखागौ, गोबांथार गुन गोनां बे मुलि। बेनो जाबाय पातगाजा बिलाइ। बेखौ नोंथांमोनहा गांथाम लाबानो जाबाय, पातगाजा बिलाइखौ। बेजों लोगोसे हाइजेंआ बेबादिनो थुख्रासे आरो हालदै बेबादिनो थुख्रासे लाबानो जाबाय। बेजों लोगोसे सामब्राम गुफुरखौ गरथाम गरब्रैसो होबानो जागोन, बारा होनाङा, गरथाम बा गरब्रै। लोगोसे मोनसे दंबावोमोन ना, जि मुलिखौ आं नोंथांमोननो दिन्थिदोंमोन। मेन मुलिया रायजोफोर, बेखौ बबेनिफ्राय दिहुनो बेखौ आं दानिया फोरमायनोसै। रायजोफोरनि बेनो जि बुस्थुखौ नोंथांमोना हयथ' सिनायाखै जानो हागौ। आसल मुलिया बेनो, बेनिफ्राय सेख'दों। नैबेलाय बे बिफांखौबो आं खोन्थानोसै। नैबेनिफ्राय सेख'नाय बेनो जि बुस्थुखौ नोंथांमोना हयथ' सिनायाखै जानो हागौ। दा बिफांखौ आं दिन्थिनोसै। नैबेलाय बेनो जाबाय। बिलाइखौथ' सिनायखाबाय जानांगौ, खान्थाल बिफां। बे खान्थाल बिफांनिफ्राय नैबे एसे बिगुरखौ बोखाबा, बिदि ओरै बोखायोबा मा जायो, बिदि गोमो गोमो ओंखारो। ओमफ्राय नैबेलाय नैबेनो, बेखौनो आं सेख'ना लादों।
बेनो जाबाय नोंथांमोननो दिन्थिनाय मुलिया। रायजोफोर नोंथांमोनाथ' बेखौ सिनायखाबाय अबेनिफ्राय दिहुनो। बेखौ सामससेनि जख' लादो। बेखौ मिथिखाबायना नोंथांमोना खान्थालनिफ्राय दिहुननाय बे मुलिया। नोंथांमोना मुलिनि जगारखौथ' मिथिखाबाय जानांगौ। 1 नाम्बार दङ पातगाजा बिलाइ। बे पातगाजा बिलाइखौ गांथाम लादो, हाइजें थुख्रासे, हालदै थुख्रासे आरो सामब्राम गुफुर गरथाम बा गरब्रै। बेजों लोगोसे खान्थाल जि सैनानै नोंथांमोननो दिन्थिदोंमोन बेखौ सामससे आरो थुलुसि बिलाइ गांब्रै गांबासे होफाबानो जाबाय। थुलुसि बिलाइयाव एन्टिबाय'टिक गुन दङ, बेनि थाखायनो होफायोबा बेजोंबो किसुमान सानाय एबा फिसा फिसौ बिदिनो खर' बोनाय दिगुन मोननायफ्रा खमायनांगोन। दा नंखायनो बे मोनबाजों लोगोसे थुलुसि बिलाइखौ गांब्रै गांबासे होफानानै ज' देग्लिना लाबानो जाबाय। बिदिनो देग्लिनानै मिस मिस देनाय उनाव थालोखौ दै एसे फिनानै थब्लायैनो ओरै होना होबानो जाबाय। नाथाय खानाय सैनाङा, किसुमाना खानाय सैयो फरम होआ। बे खानाय सैनांलाया, बिदिनो फुंनि 9टासोआव होबानो जाबाय, 12टासिमसो थानाय। दा सान्दुं रानलांनायजों मा जायो, बे सानायफ्रा बारा जालाङो बा गरमजों बिदिनो खर' गिलिर मोननाय, खर' सानायफ्रा बांसिन जालाङो, दिगुन दागुन मोननायफ्रा। दा ओंखायनो 9टासोनिफ्राय होबानो जाबाय, 12टासिमसो 2-3 घन्टा दोनदो, गाव हारसिंनो गालांखागोन। बेबायदिनो सानथाम बाहायोबा जायफोरना एफा एनै नर्माल नोंथांमोना स्रां जागोन। नाथाय सोरनाबा जुदि बाराथारबा 7 दिनसो बाहायबानो जाबाय। जेब्ला बाहायगोन नोंथांमोना निसय प्रमानखौ मोनगोन। आरो मुलिखौ सानसेनिखौ सानसेयाव देबाय, नेक्स्ट दिननिखौ नेक्स्ट दिनाव देबाय, बेबायदिनो खालामबानो जाबाय। दा गोलोम बोथोर हिसाबै गोबाव सम दोनजायाबा, मैया देखानायखौ दिनै फुनोबा मोनामनाय मोनगोन। दा नंखाय रायजोफोर जायफ्रा नोंथांमोनहा कमेन्टआव मुलिफोरनि सोमोन्दै सोंहरो, आं रिप्लाइखौ बिदिनो बेस्थ'नि थाखाय हरफिननाय जाया। भिडिअनि गेजेरजों सम लायै लायै हरनो नाजायो। दा नंखायनो जायफोर बिथांमोनहा सासे बिथाङा कमेन्टआव सोंहरदोंमोन खर' गरम जानाय होननानै, दा नोंथाङाबो बे मुलिखौ बाहायना लाबानो जाबाय। बाहायोबा निस्सय प्रमानखौ मोनगोन। आरो बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जानोसै। गोजोन्थों।